खुलुमबाय दिनै प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गोविंद बाग्लारिया रादाबखौ फरायदों। मुरगाव जिल्ला दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा खौरां लाहैदों। टिवा अट'नमास काउन्सिलनि 11 नं जनबिल बियाबनि बारग' EM दिपाली बर'आ गोब्राब पेरालाइसिस बेरामजों नाख्रेबजानानै थाबाय थानाय खौरांखौ मिथिनानै मुरगाव जिल्ला दुलाराय आइजो अनसाय आफादनि बिबानगिरिफोर फारियै मृदुला खाख्लारि आफादगिरि, अनिमा बर', नेहाथारि, दिनेमाय बर' बोसोनगिरि आरो गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे आफादनि मावथि फारिफोरा खौरां लाहैदों। मख'नो गोनांदि 2010 मायथाइनि सिगां टिवा अट'नमास काउन्सिलाव बिसायख'थि जायामोन, नाथाय बै समाव मुरगाव जिल्ला बारग' BLT अनसाय आफादनि गोख्रों नाजानाय आरो सोरखारखौ नारसिननायाव गिबि खेब बिसायख'थि आय'गआ बिसायख'थि खुंनो गोनां जानायलाय बै समावनो बिथां दिपाली बर'आ कंग्रेसनि जानानै बिजाथि महरै गसंनानै देरहासार जादोंमोन आरो EM बिबान रुजुनानै बिथाङा मुरगाव जिल्लानि बर' हारिनि गांनाय उखैनायखौ सुफुंसारनो गोब्राब नाजादोंमोन। बिथांनि नाजानायाव मुरगाव जिल्लानि बर'फ्रा जाबायदि खाबु सुबिदा मोननांगौमोन बेबायदि मोनाखैब्लाबो थाइसेयाव 25 फैसाब्लाबो मोननो हादोंमोन। गोजोन्थों।